मोनसे सिमां दोङो आरो ना बिमाखौ दुबाइ लांनाय थांना था दुबाइयाव ब्रुज खालिफा 160 तालायाव बिल्डिंआव गाखोगोन ना आं माने मोनसे स्कुलाव माने खामानि मावगासिनो एज ए टिचार जिअग्राफिकेल टिचार आरो ना Hey guys, welcome back to YouTube channel. लोगोफोर to finally 1000 किलोमीटर लोगोफोर राइड complete. Okay, माने 1000 बारबाय बारनायालाय आं देगासिनो दे 1150 जाबाय आरो ना माने 1100 किलोमीटर तो माने जों लोगोफोर स्टार्ट खालामदोंमोन 39400 आव तो दायो जागासिनो नायनि दायो जागासिनो बेसेबां 40573 माने 1150 किलोमीटर सलायबाय आरो जों बाइकखौ लोगोफोर It's my record. First time 1000 kilometer right. मोनसे बार सोंनाय आं आरो नेक्स्ट 2000 किलोमीटर थांनो नङाबा जागोन जाया नालाय बेफोर गोजान गोजान थानायखौ बादो 1000 किलोमीटर kan जे हाला खामबाय आरो थांगोन नाङा ना न'राव गैया आरो लोगोफोर 2 मानाव थांगासिनो आं 2000 किलोमीटर राइड नांगोन ना नोंथांमोननो आरो प्रायानो बुंगासिनो आरो ना क्वालिटि सोलायनानै आरो बे मबाइल जों लोगोफोर 3 years जाबाय आरो ना तो माबा मोनसे क्वालिटि आं आपग्रेड खालामनो सानदों तो 2 months नङाबा 1 monthनि उनाव बे जागोन आरो ना तो लोगोफोर नोंथांमोना मा मबाइल लानांगौ एसे कमेन्टआव बुंहरबानो जाबाय दे मा बुङो मा लानांगौ आइफन र' बिमानो आं आइफन बायना होनोसै नोंनियाबो बे हामा नांथ'ना आइनिया मबाइला जि हें मारिना आयो इउटुब खुलिबा इउटुबा 5 मिनिट उनावसो खुलियो फन मोनबानो जायोना बेटारिया इउटुब नायबाय थायो बुरिया हराव 5 मिनिट उनावसो खुलियो इउटुबा मा जागोन लोगोफोर जियानो जायामोनो आं 1 monthनि उनाव बे केमेराखौ आं आपग्रेड खालामनोसै जियानो जायामोन आं मोजां फन लागोन आरो ना दाबो बुंथ'ला तो दायो आइजों थांगासिनो बहा फेरगाव माने लोगोफोरा नोंथांमोना बुङाखै आरो ना आं माने मोनसे स्कुलाव माने खामानि मावगासिनो एज ए टिचार जिअग्राफिकेल टिचार आरो ना ओमफ्राय नै बिमाया मुवा हाथायाव लासो थांसै आं हाथायाव मालायसो दिनै अमा बेदर ने तो दिनै लोगोफोरा आं नोंथांमोननो आंनि स्कुलखौ देखानोसै जेराव आङो मास्टार हिसाबै मावगासिनो आरो ना जास्ट फिसा स्कुल माने स्कुल नङा कलेज लोगोफोर दे फार्स्ट इयार जाहांबाय आरो ना बे इयारावनो तो आं बे फार्स्ट इयारनि ओइचएस फार्स्ट इयारनि फार्स्ट आं टिचार जाबाय आरो ना जासिगोन So let's go. So. Shirley. Hey, nale, sauna. Mana लोगोफोरा ने माने गरमाव मारबा पिं गाव गारि हासिनो मन गाबाथाय बिदि माने निफोर गासिबो माबानि हाद्रि आरो ना पुरा टावांनि हाद्रिफोर नै टावांनि हाद्रि माने सुखायाखै आरोखो तो लोगोफोर नै नायदो आंनि स्कुला तो दायो आं सिङाव जेबो भिडिअ लाला नङाबा नङा सारमोन दोङो स्टुडेन्टफोर दोङो नङाबा एसे रेसपेक्टनि बाथ्रा नङा लोगोफोर ना तो लोगोफोर भिडिअनि गेजेराव नोंथांमोननो मोनसे गेमनि सोमोन्दै बुंनायदों तो जायनि मुङानो जाबाय रामि मार्च तो बेखौ बोरै गेलेनांगोन आं मोजाङै देखायलांगासिनो दे तो लोगोफोर जाय इन्टारेस्टेड नालामा साबानो जाबाय अके दायो थांगासिनो जोङो गेमनि टास्कफोराव तो प्ले एज किजो क्लिक खालामबाय तो दायो जों गिबियावनो मबाइल नाम्बारखौ बायनाय खालामगोन बिनिफ्राय रिचार्ज खालामना लाबानो जाबाय 500 थाखासो अके ओमफ्राय दायो जों गेलेनोसै ड्रेगन बास टाइगार बहुत इजि लोगोफोर बियो तो लोगोफोर दायो जों होनसै गिबियावनो 10 रुपिस ड्रेगनाव तो नायनोसै मा जायो ओके 5 and K ओके आं फार्स्ट लस जाबाय तो सेकेन्ड दायो जों होनसै ड्रेगनाव 30 रुपिस येस लोगोफोरा 30 रुपिस विन जाबाय तो आं नेक्स्टलि दायो होनोसै आङो 10 रुपिस टाइगाराव येस आं एसे लस जालायबाय तो दायो होनसै आङो ओके 30 रुपिस टाइगाराव एसे लस जाबाय लोगोफोर तो फायगासिनो नैबे फैसाया जेबो नङा एसे लस थाखाय नङा होनबा लोगोफोरना तो आं दायो 90 रुपिस होबाय टाइगाराव ओके येस लोगोफोर 90 रुपिस विन ओके येस ओके लोगोफोर दायो होलायनोसै 50 रुपिस माबायाव टाइगाराव ओके लोगोफोर दायो जों बेखौ उइद्र खालामना क्लिक खालामना जाबाय बेयाव नोंथांमोना एकाउन्ट नाम्बार होना लाबानो जाबाय तो दायो लोगोफोरा इगस्टा बख'बाय साक्सेसफुल पेमेन्ट ओके सायाव फैखाबाय सेभेन्सनि लोगोफोर ओके पुरा लोगोफोर डाइरेक्टलि फैसाया माने बेंक एकाउन्टाव पुरा हाबखायो आरो ना टेनसन गैया आरो ना सब लोगोफोर प्रुफ दङ आरो ना ओके लोगोफोर जाय इन्टारेस्टेड थांनानै गेलेबानो जाबाय आंनि डिसक्रिपसनाव दङ लोगोफोर लिंक तो लोगोफोर नायदो नैबेनो जाबाय आंनि स्कुला माने भेरगाव हायार सेकेन्डारि स्कुल बर' मिडियाम दे तो नै स्टुडेन्टफ्रा नै आंनिया दायो नै क्लासा जोब्बाय तो दायो सिद्दा होलांसै हाथायाव तो लोगोफोर हाथायाव भिडिअ बनायनाय जायासै आरो ना आरो मा भिडिअ बनायनो एसां गरम आरो एसां क्राउड सब बिदि बायो आरो आं बोरैबा नाङो तो लोगोफोर दायो जों थांनो नागिरदों जोंनि नावकाटा पार्क होननाय तो गोदोआवबो बहुत लोगोफोर भिडिअ बनायो बेनि सायाव आङो माने नावकाटा पार्क माने जोंनि जायगायाव गैया आरो बियो माबायाव दङ बाक्सायाव दङ बाक्सानि नावकाटानि जायगायाव दङ आरो ना जायनि मुङानो जाबाय जोहोलावफुरि पार्क हा तो नोंथांमोना लोगोफोर एसे नटिस खालामलाय तो आं दा लानाया आङो बेक केमेरामोन तो लोगोफोर नैबे जाबाय फ्रन्ट केमेरा आरो ना तो मुभि मोनसेयाव भइस क्वालिटि आरो पिक्सार क्वालिटि मोजां फैयो नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय दे तो लोगोफोर दायो जों थांगासिनो
नावकाटा पार्क माने जोंहा आगै सियाना मायु माने जोंहा आमाइनि फिसाजो आरोना बहुत उन्दै 4 बोसोर माने गोदो नावकाटा पार्क थांगोन होननानै हाला खालामगासिनो आरोना थ' दिनै एसे सम मोननायलाय आरो मोनावबो दा जिहेतु दंफायो जोंहानावनो थ' बेनिखाय एसे लाना फैनोसै आरोना एसे नोंथांमोनदि अगलेफोरनो दा जों थानो थाखाय रेडि निजा मावगासिनो आंनि गिदिरा जोंनिया मा बे हालदि माने जोंहा न'आवनो हालदि गायदोंमोन थ' बेखौ दायो हालदिखौ रुनानै माबोरै दायो हममेड हालदि बायसिगोन दायो जोंनिया बिमादिया नाहरले आइये जिहार र' नै बोरै खालामो हममेड रेमेडि जासिगोन बियो आरो बेयो मोनसे बहुत मोजां एन्टिबायटिक बेयो माने रेमेडि होनांसिगोन आरो ना मुलि मोनसे माने हालदि लेट्स गो टु नावकाटा पार्क नों लांफाया नावकाटा पार्कआव बियो जा नुमाराखै नावकाटा पार्कखौ ने र' लांगो र' सां मोजां जादों नावकाटा पार्कआव बिबार मालि आयु लांगो र' नोंखौ र' नावकाटा नङा आं मोनसे सिमां दङ आरो ना बिमाखौ दुबाइ लांनाय थांगोन था दुबाइयाव ब्रुज खालिफा 160 तालायाव बिल्डिंआव गाखोगोन गाखा ओरै लामायाव थाङा आं मानो आयु मानो उरां गारि गाखोगोन ब्रुज खालिफा गाखोगोन जेबो लाब गैया पुरा स्काइ डाइभिं खालामगोन मा लाब गैया लाइफआव एक्सपिरियेन्स मोनसे लागोन लाया सानसेनि थाखाय लेम्बरगिनि रेन्ट लागोन 50,000 पुरा देखायगोन गासैखौबो जास्ट बुंनोसो नङा होमबा हागोन ना मिथिया लेट्स गो टु आया मा नावकाटा पार्क माने दिनै लोगोफोर बेखौ सुनांगोन माने ओरैबायदि टावांनि हाद्रिफोरा दाबो सुवाखै आरो नै जि मैला जाखाबाय नै सेस खागारि नै एकदम माबा जादों माबा दद जादों बेना गोब्रा जादों बरफफोरनि माबायानो दाबो दोङो मोनदो नै लोगोफोर नै बा जोंनि एक्ट्रिसा लेट्स गो उन्दै लेट्स गो उन्दै malah pisang be. Wah. Telepon aja selesai. Naukata Park, oke. Naukata Park. Kalau mau disebut baik, ini bisa baik Naukata Bridge, mana Naukata mana Suklai Bridge itu berbeda. Ini kalau Suklai bisa, ayo bisa beli nih Naukata Park. Bisa nanti kan? Look at the view, guys. Look at the view. Wah, ada apa sih le? Tolong pernah so baik. Naukata Park. Mayu. Ini ya, fine lagi nih ya. Yeah, le. Kamu dah? Kamu dah? Si, fine lagi udah sih ya. Tengok lagi. जोंहा बेयाव फैनाया खैबार जाखो मथा मथि 100 बार जाबाय जों लोगोफोर नायनि मानसिफोरा बहुत इभिनिंआव बेस्ट जायो आरो ना थ' दायो देखागासिनो भिउफोरखौ दे नाय आरो नै मानसिफोरखौ नायो राइडिं एकाडेमि गुड इभिनिं Ini megan mati masih deh ini megan di sini ya. Baik deh fast nih, saya habin sih, di orang isi gelen sih. Nah, ini, mana man sih? Mana? 20 rupees adult and child. Nih, child 10, adult 20. Wow, it's Naukata Park, Zavan Park, mana? जोहोलावफुरि पार्क माने जोंनिया सिगांनिफ्रायनो नावकाटा होननानै माने नावकाटा पार्क बिदि जालांबाय आरोखि जोंनि खुगायाव लोगोफोर सोर फैनो मोनदो एसे कमेन्टआव बुंहरदो नामा जोंनि लकेलनिफोरथ' फैखागोन नङा गासिबो नै बिबारफोरा नै फोजोबो दालिया फुल लोगोफोर नायनो ये नै मोसादो besar deh. Kalau pernah nih bibar zengna bibar, besang nih bibar. Papa, dulu. Wah, masa grup mulai. Masa grup. Ani best friend biar, apa nih? Higher secondary infra degree sim. Ya, lazim. Masakan.
Wow, wadah view लोगोफोरनि ini crowd मानसिफोरनि नि wah bisa naik dari sekalian bah di mana oh ini silna udah wow mana yo gile numuha ni mana ayo nala je buza thula khule nala bulai na jana na orang sampai tadi tuh butserin nih selesai light gila sini bibar bariau wah soरखो नायजेननोलै सिख्लाफोरखौ सोरखो नायजेननो ओइ खारबाय खासेया राजानि ini naik bा ini gini bibar बारि जाबाय जेनेबा नेमाला मा खबर राइस आं मोनसे बाथ्रा बुंनि बिथांजों जों जमानो साननैसो उनाव 2000 किल'मिटार आं बुंगोन लोगोफोर 2000 किल'मिटार राइडनि पार्टनार बिसोरो थांगोन हा निखौ लांफालालै निखौ लांफाला बा जि गाबोन नामा गोरलै खासेयानो ये